खुलुमखा खापानि दाखुते बखुksong फुंगाय श्री श्री नरंगय जतनन खापानि हामजागमा चिबायते खुलुमया फारो सालब्रै रमय वाति फैमा बाय बेलेखेनु लुकरक बिरमा नांजा नरक साइमान बाय खेना मिया जरा खरकस्नि 7 जन बरक थैख्या दियो कचगै हाव कफबय अबाहिके थैले बेख्या तै खरंनैनो तावखानो रुतुगै मैयाखौ गोबां मा नक बाय थांबायख्या खेतनि माइरक हासिंबाय लुजागै माइग्रिं थांबायख्या माल माता मुसु पुन ते वाग्राव बाहायनो हा कफबय थै थांबायख्या गय बुफां राबार बुफांराव हाकवागै हाकुख्लायै जतन कथक थांबायख्या कारेन्ट बथंराव बायबायख्या लामा रक काइसा लामा फानो हामलिया नेशनल हाईवे पर्यंत से ताबो ब्लक चिनी जत त्रिपुरा हस्तिनी मंत्री हिंदी एमएलए हिंदी जों ईएम हिंदी एमडीसी हिंदी जत लीडर रक इवन एडमिनिस्ट्रेटिव लेवल नि डीएम एसडीएम बीडीओ बरक बाहायनो जातियखा कम्युनिकेशन एस्टाब्लिश खेने बागै गामि गामिनि लुकरक बाहायके दं थांगिनेने बागै मिया रावबो जों गोबां मा जागा न जातियखा किन्तु लामा गोबायनि बागै जों हाबिमाननि आं दंबायखा ते कैसा कक हंगाके चिनि अरो त्रिपुरा हस्तिनि दैमा मनो दैमा बेलायखेनो बिपद सीमानि कुचुवा कावै तंखा नगराव जतन लम्पायजाक मनु दुमासरा आमचाइनि चिनि लुकरकनि खवाइनि दै बहायनि बेलाय कुचु लमजाक हिस्ट्रिक बाबे अबहायके खवाइनि दै बहायनि लमियाखौ कुचु कायाखौ खवायो बहायनि गोबां लुकरक आश्रय नाजाक दुम्बुरनि दै आसुके दैबांखा दुम्बुर दैया काना नां तंखा आबोबाय अमरपुर उदयपुर यांनि सुनामुरा बक्सनगर बेबाग एफेक्ट गलायमानो किल्ला yang सिलिगाति सह बार बार गुमति हांगरफा डिस्ट्रिक्ट नि फासिनति एलार्ट जारी खाइजागै तंखा बिपद सीमानि कुचुबो दुम्बुर दै तमुनो दुम्बुर दैनि फियो याके दुम्बुर बायफान थांनाय दङ आरो बै दुम्बुर दै माया कारो yang watibo payo tuibo kabango tai domboni tuya kar hingake nini gumuti district hingke belai kheno tabo problem nungjaknai salbri romo e wati phaima bai tabo khujatri 100 প্রায় 84 টা হাই শিবির আশ্রয় লুকরক তংবাই যাও যতন ত্রিপুরা ওয়ানসা সিনি ত্রিপুরা হাসতেও ডিজাস্টার ম্যানেজমেন্ট রবার অচাতি অগলাই তং বরগনিতি बरकनि नांगमानि पुलिस सीआरपी जतन अलर्ट आसाम राइफल जतन अलर्ट खाइना नांगमानि जराव चुबाचु खाइनानि बागै फिया लुकुरकनि ताबो हजाक तंनानि कक खंके हारोगान नव नक तांजाक दैमारु कंगो नक तांजाक कुथानि नक तांजाक रक आरमना हिनि तुइ स्पीड थांया अंगनानि बागै हारवा तलाव तंया अंगनानि बागै बलं हालंग ताबक थांया खायै नग तंनानि बागै जों आनी बाय थांनि व्यक्तिगत हयते आं नरनो कबाव जागो हाय से चिनि लांमा आरेखा मिया नरक नुखना 7 जना हाय लांमा आरेखा खरक नै ताबखान कथै नायतोगि मानियाखौ मिया हरते खरबुसुक अबाहिके लांमा आरे तंखा जोंसे ताबगबो वाति फाइमानि थागियाखौ तिनिबो सापं वाति वानानि कक दङो खना बाहायनो वाति वाइ मानो आबाहाय नबाति बारनि कक माव ओ जराव लुकुरकनो हजाक तंबायनि बागै कबगजो नरक जले मानो चिनर लुकु आदं रक ऑफिसर रक डीएम रक एडीएम रक फाइ बेरे नै फाइया हाइने लामा से हामलिया फाइनानि मत लामा से जत जागानो एसडीएम होइते डीएम होइते पीडब्ल्यूडी होइते ब्लॉक होइते 10,000 रक लामा सनामनानि सामुंगो फनांजाक फिया हायना हाय वाति फाइमा बाय ताबो औ सामुंगो थाजाक फिरां कारेन्ट लुकुरक बाय जुगाजुग जों अंगै मानलाय लिया सरकार जुगाजुग अंग मानलाय लिया कारेन्ट करिनि बागै कारेन्ट नबो युद्धकालीन तत्परता बाय सनामलाय तंलायो जों दागेखा जतनो चिनि
administrative सरकार जों दागे माने यागलबो वातेनि बागै बथं गोबांमा बायबाय माने बागै बुदु गोबांमा चपाय माने बागै आबोनि बागै हारवा कालि बथं कागै माने बागै सारसा सालनै बाय ओ लामा जे खथिंखा ओ लामा ओ फिरां ताय नंजागनाय तैरगनो ओ सालसा सालनै बाय खालाय मांग्लाक जे लुकुरो बाहायके जानिजा सेफ्टी खेने बाहायके थांनाय बाहायके बतुई नंनाय आबो नरक न ताबो ओ सालनै साथाव बाति थाकथार जरा इयाले नरक न ताबो सरकार फानो फाइ तिनि चुबानानि चुबाय मांग्लाक आवन बागैनो लुकुरक न कोइनाय जानि चुगमातै जानि सेफ्टी नारगै नक हालाप तलाव नक तंनि हालाप बेले कुचुव नक काखाय तंके आनक ता तंगि हालाप तलाव तंखाके सालब्रै रमै वाति वाइ तं आ हा नरमै निनि साकाव कलाय फैमानो आरम नायने तिकोतर अंखारि ता थांजा बायदि बुफांकोतर तला ता तंबाय जदि अबाहनि बागै जत लुकुरनो कइजाओ ओ वाति रुप फामेबे तैबो खतियं मानो आन बागैनो सकांनि सिमि नरक हजाक तंखांकै नरकनि जान नरकनि लांमा नरकनि मालमा तारक जतनो जों खतियं मानि नारगै मानना हेनि सरकारनि थानि जे नस्तं मानि लांमा थांमानि तरि मैया फानो सरकारनि डिजास्टार मैनेजमेंट ब्लक एडमिनिस्ट्रेटिव निनि डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेटिव जहते डिजास्टार मैनेजमेंट फासिंति जे चुबा सुंग नरक माननाय आ चुबा सुरु जतनो नरक न रुजागनाय फिया ओ खेपे नरकनि लांमा नरकनि मालमा तारनो सेफ्टी तन्नानि बागै नरक जानि जार ओ वाति फाइस दं फंके नरक औ सेफ्टी सिसगां नागरा दिनै सिनि कयमु हामबाय।